खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 5 डिसेम्बर 2020 शनिबार खालि सानसेनि वार्डखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। नाथाय अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानो हानाया गाहाम। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव मोजांद्राय नङा। बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा। सोरबा लोगोजों एना एनि जानांनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांगोन। फरायसाफ्रा मोजां फिथाइ मोननो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर उरां फारां जागोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननि हेफाजाब मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। बहाबा थाङोब्ला दिनै एबा दावबायहैयोब्ला जोबोर मोजां। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। देहाखौ मेंनाय मोनगोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव खहा जानांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। जेबो रिस्क लायैआनो गाहाम जागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ गोजोननायबो मोनगोन। कर्कट राशि। दिनैनि साना मोजांद्राय नङा। गोसोखौ जोबोर बेले बेजे मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियावबो खहा जानांनो हागौ। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। समाजाव मान मोनगोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सोरबा लोगोआ खहा खालामनो नाजाब्लाबो खहा खालामनो हानाय नङा। रांखावरियाव मोजां। गोबां धोन मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। न'खराव फिसाज्ला एबा फिसाजोनि थाखाय जिंगाया बांगोन। देहाया दिनै लोरबां जागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा। गोबां सुबुंजों लोगो मोनलायगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंनाय नङा। गोबां जेंना नुजाथिगोन। लाइमोनफोरनि गोसोआ रमान्टिक जागोन। तुला राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। गोसोनि साननाया जाफुंनाय नङा। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन।
नाथाय अब्लाबो खरसाया बांगोन, गोसोनि साननाया जाफुंगोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव गोजोननाय फैगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, समाजाव मान मोनगोन, न'खराव अनलायनाय फैगोन, रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन, देहाया दिनै मोजाङै थागोन, गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ, सांग्रां जानाया गाहाम। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, बहाबा थांनो खाबु मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन, समाजाव दिनै मान मोनगोन, देहाया मोजाङै थागोन, न'खराव अनलायनाय फैगोन, बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन, सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। मकर राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेनलांगोन, गोसोखौ गुलुं गुजुं मोनगोन, देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा, गोसोनि साननायफोरा देबारनांगोन, सिगांनि आद्रा खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो जोबोर गोब्राबै मावनांगोन, रांखावरियाव मोजां, मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो, गोदान खामानि मावनो बिबान मोननो हागौ, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, फिसाज्ला एबा फिसाजोनि थाखाय जिंगाया बांगोन, सांग्रां जानाया गाहाम। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन, समाजाव मान मोनगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, बहानिफ्रायबा गोबां धोन मोनगोन, देहाया दिनै मोजाङै थागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, गुबुननि हेफाजाब मोननो हागोन, गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन, बबेबा गोदान खामानिखौ मावनो खाबु मोनगोन आरो गोसोआ दुंगोन। मीन राशि दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा, गगा बायदिसिनाजों लोमजानाय मोनगोन, रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां, न'खराव अनलायनाय फैगोन, गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन, सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ उरां फारां मोनगोन, फरायसाफ्रा फरायनायाव बारा गोसो जनाय नङा। दिनैनि राशि फरायसंनाया एसेनोसै, जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।